जोंनि बे बड'लेण्ड रिपाब्लिक निउज खौरां बिजोङाव नोंथांमोनखौ गिबियाव गोसो गोरबोजों बरायना लानाय जाबाय। दिनैनि माखासे रादाबखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो आखायाव लाबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना आंगो खालामना ला, जाहाथे जोंनि मोनफ्रोमबो खौरांखौ नोंथाङा मोननो हायो। गोजोनथाव खौरां मिथिनो मोननाय बादिब्ला क'क्राझार सोहोरनि जेडि र'डआव थानाय आर्ट एन्ड मोशन डेन्स स्टुडिअ'आ फैगौ 5 जुलाइनिफ्राय 23 जुलाइसिम इन्टेनसिभ सामार डेन्स केम्पखौ खुंनो बे समनिफ्राय साखाफारा होनना मिथिनो मोन्दों। हरखाबै अर नांनायनि जाहोनाव त्रिपुरायाव धोरोमारि हान्जा सुरनायाव गिख्रंथावै सा 7 धोरोम सिबियारि सुबुंनि जिउ खहा जाबाय। दुखुनांथाव खौरां, बयबो सांग्रां जा। उदालगुरि भेरगावआव फुख्रियाव गोग्लैनानै खेबसेनो 3 उन्दै गथ'फोरनि जिउ खहा जादों। गोजोनथाव खौरां मिथिनो मोननाय बादिब्ला तेनजिं बड'सा दि स्ट'री अफ ए ट्राइबेल एन्ट्रिप्रिनिउर सावथुना दायो हिमाचल प्रदेशनि सिमलानि नाइट इन्टारनेशनेल फिल्म फेस्टिभेलआव सायख'जाबाय। चिराङाव नंखाय रां बानायग्रा सा 5 दायनिगिरि हमदों। सांग्रां जा, नंखाय साधु जाफ्लानानै नंखाय रां बानायग्रा सिखाव हमनो हादों। बे जाथाया जादों चिरां जिल्लानि बांगालदबा ओनसोलाव। थांनाय माखासे समनिफ्राय नंखाय साधु जाफ्लानानै मानसिफोरनि न' हाबनानै 3 लाख रां होयोब्ला दान्दिसे उनावनो 50 लाख एबा कौटि रां थाङोमोन। बे जाथायखौ गोबां खेब जाफ्लेबाय थानाय नुनानै बांगालदबा ओनसोलनि रायजोफोरा मैया मोनाबिलि 5 रिंगासो समाव गंसे न'खराव गोबां रां होगोन होननानै गोसोम जि सोंथेबाय थानाय खामानि मावबाय थानाय समाव रायजोफोरा हमनो हादों। सा 5 दायनिगिरिनि गेजेराव सा 4आ खारलांदोंब्लाबो रायजोफोरा होसोनानै हमनो हायो। जोबथारनायाव बासुगाव थानायाव खौरां हरना पुलिसनो हरो होनना मिथिनो मोन्दों। बिटिआरनि सिङाव मोनद' बिधान सभा बियाबखौ लानानै मानो उदालगुरि लक सभा बियाब जानो हाया? बे गोख्रों सोंथिखौ खालामदों दिपेन बर'। थांनाय 20 जुनाव भारतनि इलेक्सन कमिसना डेलिमिटेशन ड्राफ्टखौ फोसावदोंमोन। बे डेलिमिटेशननि ड्राफ्टनि गेजेरजों बिटिआरनि गासै मोन 6 बिधान सभानि बियाबखौ लाफानानै बिटिआरनि बायजोनि मोन 5 बिधान सभा बियाबखौ लानानै दरं लक सभा समितियाव फोसावनाय जादोंमोन। बिनि बेरेखायै क'अर्डिनेशन फर उदालगुरि एसपिसि लक सभा डिमान्ड कमिटिनि जथाय बानजायनायाव मैया उदालगुरिनि बिष्णु राभा ख्रिस्टि संघ आरो भेरगाव आरो तामुलपुराव 2 घन्टा सुबुं खुद्रिसारनाय हाबाफारि लानाय जायो। बे खुद्रिसारनाय हाबाफारियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि मुस्रि दिपेन बर'आ बाहागो लानानै एबसुजों लोगोसे बर' आरो बर' नङै गुबुन गुबुन आफादफोरा दाबि बैसोआवबो आरो खाबु थासेयावबो बिटिआरनि सिंनि मोनद' बिधान सभाखौ लानानै उदालगुरि लक सभा समस्ति दायिखौ बेरेखा खालामनानै दरं लक सभा बियाब मुं फोसावनानै जों माब्लाबाबो गनायना लानो हाया होनना बुंथियो। बिथाङा भारतनि इलेक्सन कमिसननिसिमबो सोंथि खालामनानै डिफु लक सभा बियाबआ 6 सिडिउलनि सिङाव थानाय मोनद' बिधान सभा बियाबखौ मोनसे लक सभा बियाब जानो हायोब्ला आरो करिमगन्जखौ मोन 6 एसेम्बलि समस्तिजों मोनसे लक सभा समस्ति खालामनो हायोब्ला बिटिआरनि सिंनि मोनद' बिधान सभा फारियै गरेस्वर, तामुलपुर, टंला, भेरगाव, उदालगुरि आरो रौताखौ लानानै मानो उदालगुरि लक सभा समस्ति दानो हाया होननानै मैया उदालगुरिनि बिष्णु राभा ख्रिस्टि संघ, भेरगाव आरो तामुलपुराव लानाय 2 घन्टा खुद्रिसारनायाव उदालगुरि आरो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे ओनसोलनि मोनफ्रोमबो माहारियारि आफादफोर फारियै उदालगुरि, भेरगाव आरो तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफाद, उदालगुरि जिल्ला आबोफ आइजो अनसाइ आफाद, उदालगुरि जिल्ला आरसु, उदालगुरि जिल्ला हिनजावसा फरायसा आफाद, उदालगुरि जिल्ला हारिमु आफाद, उदालगुरि जिल्ला ट्राइबेल संघ आरो बर्मन कछारी फरायसा आफाद आरो गोबां समाजारि आफादफोरा बाहागो लादों होनना मिथिनो मोननाय जादों। बे हाबाफारियावबो मिरु थुनलाइ आफादनिफ्राय मानगोनां गाहाय नेहाथारि मुस्रि नीलकान्त गयारी आरो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म, नेहाथारि आनन्द दैमारी, सुबुं फोनांजाब नेहाथारि लहित चन्द्र बर', सोमदोन ब्रह्म लोगो सोलोंथाइ नेहाथारि रमिय' कुमार बसुमतारी आरो मावख' नेहाथारि नितु बर' आरो ओनसोलनि गोबां मेलेमजिबि दैदेनगिरि आरो रायजोफोरा बाहागो लादों होनना मिथिनो मोननाय जादों। बोथोर बिफाना रायजो राजाफोरनो आरोबाव अखा हागोननि गोख्रों सांग्रांथि होबावदों। बोथोर बिफाना मिथिहोनाय बादिब्ला फैगौ 2 जुलाइसिम बिटिआरआवबो गोबां अखा हागोन। मिथिनो मोननाय बादिब्ला आसाम सरकारनि हाग्रा बिफाननि कमिसनार IAS आकाश दीपखौ बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि महरै थिसनबाय। डिग्रीनि सोलोंथाइ बिजोंखौ लानानै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया मोनसे गोनांथार फोसावनानै होदों। दुखुनांथाव खौरां मिथिनो मोननाय बादिब्ला बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि रेजिस्ट्रारआ दिनै खुंफुंजानाय 12थि एकाडेमिक काउन्सिल सावरायमेलाव फोरमायथिनानै होनाय बादिब्ला डिग्रीनि UG प्रफेसनेल एन्ड मेजर कर्स एबा अनार्स कर्सनि सोलोंथाइ बिजोङा इंराजि रावजोंल' जागोन आरो गुबुन फारसेथिं असमिया बिजोंनि फरायसाफोरा जेनेरेल कर्स
एबा जेनेरिक कर्सनि सोलोंथाइखौ असमिया रावजोंनो लानो हागोन होनना फोरमायना होदों। कंग्रेसनि दैदेनगिरि राहुल गान्धीआ दिनै मणिपुर रायजोआव दावबायफैदों। मिथिनो मोननाय बादिब्ला हारिनि गेजेराव हिंसायारि दाङाबाजि थासारि सोमजिनाय रायजो मणिपुराव कंग्रेसनि दैदेनगिरि राहुल गान्धीआ साननैनि हाबाफारि लानानै दिनै राजथावनि इम्फलाव सफैबाय। राहुल गान्धीआ चुराचान्दपुराव दावबायहैगोन आरो सिभिल ससाइटि अर्गानाइजेसनफोरनि दैदेनगिरिफोरखौ लोगो हमगोन आरो बे हिंसायारि दाङाबाजि जाथायाव भुगिनांनाय सुबुंफोरखौ खौरां लाहैगोन होननानै खौरां मोननाय जादों।